समस्थियाव नोंथाङा दावबायफैदों मा फोरमायनो सानो? प्रथम खोथाया जाहैबाय आङो BPF मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि आरो बेवहाय आंहा BPFनि जानानै सारा BTC ओनसोलाव लोगोसे आसामावनो जेराव जेराव BPFआ दरखारमनि खालामदों बेवहाय जेरावबो खना खनला थांनानै मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया थानाय गामिफ्राव ओनसोलफ्राव गिदिंनानै BPF हान्जानि जानानै आरो BPF हान्जानि बिजाथिनि जानानै रायजोफोरनि गेजेराव खोथा बुंहैनाय मिटिं खालामहैनाय बे बिबाना आंहा दङ आरो बे हिसाबै दिनै आङो सानजा क'क्राझार समस्थिनि गोबांथार ओनसोलाव गिदिंनानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जुदिव आंनि भटार नङा MLA हिसाबै सानजा क'क्राझारनिसो भटार होमब्लाबो बिथांमोनहा हांख्रायनाय बादियै बिथांमोनहा लेंहरनाय बादियै आङो बे जायगायाव बेफोर ओनसोलफ्राव गिदिंनानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों फैगौ बिसायख'थिनि बागै MP इलेक्सनाव जोङो BPF हान्जाया दिनै देरहानायनि मोनसे गोख्रों थांखिजों बा गोख्रों मोनसे जोंनि अभियानखौ जे जों सालायबाय थादों बेनिनो अभियान सालायनांगौनि थाखाय बेफोर जायगायाव आं गिदिंफैनानै मिटिं खालामदों आरो बे मिटिंफ्राव आङो दिनैहाय रायजो राजाफोरजों सावरायनानै रायजोफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनानै बिथांमोननिफ्राय जेखिनि जबाबखौ मोनदों बिथांमोनहा थारैनो आथिखालनि BTC सालायनाय UPPL हान्जा आरो बिथांमोननि लोगो हान्जाखौ रावबो मोजां मोनला। थांनाय बोसोरब्रैनि सरकार सालायनाय समाव बे UPPL हान्जानि दैदेननाय जे BTC सरकार दङ बे सरकारफ्रा थारैनो रायजो राजाफोरनि जेबो मावना होनो हायाखिसै। बे गासै बे ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोनहा बेखौ जोंनि सिगाङाव सिखार जादों फोरमायदों आरो बिनि थाखाय दिनै ओनसोलारि आइ आफा रायजो राजाफ्रा जाति जनगोष्ठीनि जोंनि बिदा फंबायफ्रा UPPL हान्जाखौ थांनाय समफ्राव मदद खालामदोंमोनब्लाबो बिथांमोनखौ भट होनानै देरहानायाव सहाय खालामदोंमोनब्लाबो दिनै बे हान्जाखौ थारलायै नागारनानै गोदानै BTCआव मोनसे BPFनि दैदेननायाव सरकार लाबोफिननांगौनि थाखाय दानिफ्रायनो नैबे MP इलेक्सननिफ्रायनो BPF हान्जाजों सिथाबनानै थाफानानै BPF हान्जाखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा साखाफारा जादों आरो बिथांमोनहा जोंनि सिगाङावहाय जबानखौ होदों। दा बे हिसाबै दिनै आङो बे जायगायाव गिदिंफैनानै दिनै प्रथमबारनि थाखाय रायजो राजाफोरखौ लोगो मोनदों आरो रायजोफ्रा जेखिनि बाथ्राखौ दिनैहाय आंनि सिगाङाव फोरमायदों बेखौ मोननानै थारैनो जोङो मोनसे गोसोआव बोलो मोनदों आरो गोजोननाय मोनदों जे BPF हान्जाया ओइबार सानथ्र'हायै लाख लाख रायजो राजाफोरनि सहाय सहजुगिताखौ मोनगोन आरो रायजो राजाफ्रा गोसोजों देहाजों मोनसे थिग खालामबाय जे ओइबारनि बिसायख'थियाव MP इलेक्सनाव BPFखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा सांग्रांथि बिथांमोननि गेजेराव दंसै आरो साखाफारा जाबाय आरो बेनो दिनै जोंनि BPF हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो थुलुंगाथाव बाथ्रा। सोर फैबाय थानाय MP बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय गर्जन मोसाहारि आरो UPPL दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी MLA बिथांमोना टिकेट होनो थांगासिनो दं। बिब्दिब्ला BPFनि थाखाय बिथांमोना फेक्टर जानो हागौ नामा? जाय जाय हान्जाफ्रा फैगौ MP बिसायख'थियाव बिथांमोनहा बाहागो लागोन आरो जायफोरखौ बिथांमोनहा गावबागाव दोलोनि बिजाथि हिसाबै थिसनगोन आं बिथांमोनखौ साफ्रोमनोबो शुभेच्छाखौ जानायगोन। भारतीय संबिजितनि गणतान्त्रिक बेबस्थानि मोनसे बेयो जिहेतु उत्सव इलेक्सना आरो बे उत्सवआव बयबो हान्जाहानो गावबागाव बिजाथि थिसननानै बिसायख'थियाव बाहागो लानायनि मोन्थाय दङ बे हिसाबै बिथांमोनहाबो बाहागो लागोन। खिन्थु मोनसे खोथाया बे जे UPPL हान्जाया दिनै मोनसे रुलिंआव दङखाय बिथांमोनहा जोंजों बादायलायनायाव जोङो एसे बांसिन माने परिश्रम खालामनांगोन बे नंगौ खिन्थु बिसोर देरहानो हाया देरहागोना जोंनो देरहागोन मानो होनोबा BTCनि दानि सरकारखौ माने आरो सरकार सालायनाय दलखौ नाखस खालामबाय रायजोफ्रा बे खारनाव जों देरहागोन आरो मोनसेया जाबाय कंग्रेस दोलोनिफ्राय जाय बिजाथिखौ थिसननो नागिरदों बा कंग्रेस हिसाबै बिथांमोना गेलेनो नागिरदों दिनै BTC ओनसोलनि सारा आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोनहा नाय जे कंग्रेसनि बिटिआ बेवहाय लरगथरबो जाबाय बेवहाय कंग्रेसनि खुनु गोख्रों मोनसे बिटि गैला आरो कंग्रेस खालामनाय मानसिफ्रा सोरबा BJP सोरबा BPF सोरबा UPPL जाजोब्बाय दा MP इलेक्सनाव कंग्रेसखौ भट होगोन बायदि बेबायदि फिक्स भट दा गैया दा मुस्लिम भटफोरखौ जेन'बा टारगेट खालामबायनानै बिथांमोनहा आसा खालामदों जानो हागौ खिन्थु मुस्लिम कमिउनिटिनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव NDAखौ फोजोबनांगौ NDAनि बिजाथिखौ फेजेननांगौनि खाथिराव जाय हान्जाया NDAजों थक्कर मारिनानै देरहानो हागोननि थाखाय इलेक्सन गेलेदों बे हान्जाखौ नागिरै मोनसेल' हान्जाखौ नुदों बे जाबाय BPF हान्जा बेखायनो बिथांमोनहा गावसोरनि मुल्यबान भटखौ आद्रियै कंग्रेसनो होनानै फोजोबना लायलायसे माने NDAनि केन्डिडेट अर्थात